मा एसे समायना, मा एसे रमायना जोंनि भारत बिमानि मिथिंगा महरा। जेथिंबो हाजो हाला, सोमखोर हायेन, दैमा दैसा आरो जेरैबो गोजोन निजोरा। बिबार बारियाव समायना बिबार, बिलिर फैयो गोजोननाय सुदेम बार। बोथोरनि आबादा होयो जोंनो आदार। भारत बिमा, नों जोंनि जोबोद आंगोथार। बायदि धोरोम आरो राव हारिमु दंबावोसो, आसार हारिमु बायदिसिना बायदि गाननाय बायदि जोमनाय, आरोबावसो दं सल' फोरमायथावना। अराय सिबिगोन आरो बानजायगोन जों खौसे भारतारि, गैथारा फारागथि हेंथा होलांगोन जों सुथुरखौ, अराय रैखा खालामगोन जों नोंनि आब्रुथि। वाह वाह, खालामना हो। आं जोंनि जोनोम हादरखौ फरायदों। खन्थाइ फरायदो। आं फांसन फरायना होमबा, फांसना बिदिनो जागोन होमबा, फांसना तेतलुगुरि এই मन्दिराव जायो।